निस्सय बेवहाय माखासे ओरैबायदि लाइमोनफोर दङ जायफोर लाइमोनफ्रा एसे मोनाबा बिलिफां जायोबा बहाबा लामा दथायाव लामानि बबेबा खालभारफ्राव ज' जानानै जौ लोङो गान्जा सोबो डेनड्राइट जायो तारमाने जेसेबांखिनि गाज्रि खामानि दङ देहानि थाखाय जेसेबांखिनि गाज्रि बुस्थु दा बेफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा बाहायो जायो सोबो दा मानो बेबायदि जादों बिनि दायनिगिरिया सोर खिन्थु जों बेखौबो नागिरनांगोन बिनि दायनिगिरिया सोर जोंबोथ' बेवहाय माखासे जोंनि दैदेनगिरिफोर दङ समाज सिबियारिफोर दं इन्टेलेक्सुयेलफोर दं लेखा गोरोंफोर दङ बै समाव 30-40 बोसोर सिगां बिसोरबो साफा साफा लाइमोनमोन जोंबो साफा साफा सेंग्रामोन खिन्थु जों खुनुदिन सिन्था खालामफेरनो हायाखैमोन डेनड्राइटखौ जे जायो जों मोनथिफेरामोन दा माबा डेनड्राइट जायोनोलै होननाय खोनानानैसो डेनड्राइटखौबो जायो नामा जों ओरैजायसो नुदोंमोन साइकेल टिउबा जियोबा बे साइकेल टिउबखौसो बाथियोमोन बे डेनड्राइटजों दाना बेखौबो जायो जाहैबाय बेबो मोनसे निसा जातीय बुस्थु ड्राग्स दा दानि लाइमोनफ्रा मानो बाहायदों बेखौ मानो बेबायदि जादों जोंबो लाइमोनमोन मोनसे समाव आरो जों ओरैबायदि थासारिनि लाइमोनमोन ओरैबायदि थासारिनि जोङो गथ'मोन फिसाफोरमोन बै समावहाय जोंनि बिमा बिफाया जों मा जादों मा लोंदों मा खालामहैदों मा फरायदों मा दोनदों बेखौबो जेबो उदिस लायामोन जोङो स्कुल गखांबाथाय स्कुल गखांस्लाबनो मोनै ओंखामखौ आथुर आथुर सोमजाना जानानै सानसुफुआवनो न'निफ्राय ब्लद ओंखारलाङोमोन बिनिफ्राय सानसे जों बबाव थाहैदों जोंखौ रावबो बिमा बिफाया सोङामोन नागिरामोन मालाबा दैमायाव सानस्रिहैयोमोन मालाबा नारें जुमब्रानि बल गेलेहैयोमोन मालाबा दाउ गावहैयोमोन मालाबा खांख्राइ खन'हैयोमोन मालाबा सोरनिबा बारि बारि थांनानै थाइजौ खान्थाल खावनानै जाहैयोमोन मोनाबासो न'आव फैयोमोन थेवबो जोंखौ जेबो बुङामोन नाथाय जों मालाबाबो गाज्रि सिन्था खालामाखैमोन जौ लोंनांगौ सिगारेट सोबनांगौ डेनड्राइट जानांगौ जोंनो बाइक नांगौ मबाइल नांगौ गारि मटर नांगौ बेफोरथ' जोंनि सिमांनिसो बाथ्रा दा आंनि जायगाया जाबाय मोनसे हाग्रा जिं जायगानि मानसि आङो जोंनि जायगाया मोनसे बिराद गिदिर एरिया हाग्रा जिं 10टा 12टासो गामि दं जोंनि लन्थिबारि बेतबारि थाइजौगुरि राङिदेरा सलसलि सिमलिगुरि माजरमाखा होननाय बे गामिफोर मोनसे गिदिर एरिया बे मोनफ्रोमबो गामिया हाग्रा जिङाव मानास हाग्रामाजों नांजाबफानाय जेला आङो उन्दै सममोन तारमाने दिनैनिफ्राय 40 बोसोर सिगां आंबो एसे बोरायबाय दै 40 बोसोर सिगांनि खोथा बुंनो नागिरदों आङो 40 बोसोर सिगां आङो आंनि ओनसोलाव नुबोदों बे जायगानि मानसिफ्रा हाग्रायाव हाबनानै मानास हाग्रामायाव हाबनानै थुरि एंखोर हाहैयाबानो बन लायाबानो नाहा मैहा थाङाबानो ओंखाम मोनजायामोन हाग्रायाव थुरि हाहैनानै एंखोर दाहैनानै फुङाव हाहैबाय बेलासियाव बाजाराव फाननो फैबाय बिमाजों बिफाजों बेलासियाव बाजाराव फाननो फैयो थुरि एंखोरखौ दाना बिमा बिफाया बाजाराव थुरि एंखोर फाननो फैयोब्ला बैसोरनि फिसाफ्रा मा खालामोन ओंखाम दोआव दै माइ जिगाबजों दै फुदुंबाय थायोमोन माइ जिगाबजों ओंखाम दोआव दै गुदुं फुदुंबाय थायोमोन थांखिया जाबाय बिमा बिफाया जेला थुरि फाननानै माइरं लाबोयो अब्लानो संना जानोसै संख्रिजोंनो जानोसै नाथाय ओरैबायदिमोन बे थुरि एंखोरखौ सानफ्रामबो फाननो हायामोन फाननो हायाबा मा जायोमोन बिमा बिफाया गावस्रा कजाजों साहा फुसुथा लोंनानै फैयोमोन ओमफ्राय फिसाफ्रा मा खालामोन माइरंथ' मोनबोआखिसै बे दै गुदुं फुदुंना दोननाय दैखौनो गिलासथाम गाहाम गुगु लोंनानै उन्दुनानै थायोमोन आरो मोनायाव रानबाय माने अखानायै सानावबो रानबाय अखानायै सानावबो रानबाय बेबायदि मोनसे थासारि दंमोन 80% फेमिलिया बेबायदि सोलिनो गोनां जादोंमोन आङो आंनि मेगनजों नुबोदों जोंनि बैसोनि गथ'फ्रा बोथिथाम गाहाम ओंखाम रानदोंमोन नाथाय बे गथ'फ्रा कुनुदिन फरायनायखौ नागाराखैमोन
खुनुदिन बिसोरो फरायनायखौ नागाराखै मानो नागाराखै बिसोरो हमदांनो हादोंमोन फिल खालामनो हादोंमोन अनुभब खालामनो हादोंमोन आंखाला माखौ होनो गोरिबा माखौ बुङो दुखियाया माखौ बुङो बिसोरनि हारा हारा थै थै बिसोरनाव हाबदोंमोन आरो हाबनानै सिन्था खालामनो बाध्य जादोंमोन आं माबा मोनसे जाथारनांगोन आं माबा मोनसे खामानि मावथारनांगोन आं माबा मोनसे जाथारनांगोन आरो माबा मोनसे जानो गोनांबा आङो जायखिजाया फरायथारनांगोन बिसोरो गस्ला गिजि गामसा गिजि गाननानै स्कुलाव थांदोंमोन आङो आंनि मेगनजों नुनाय जोंनि क्लासमेट बै समाव एलपि स्कुलनि लोगोफोरखौ आरो बिसोरनाव कलम बायनो फैसा गैयामोन बिस्रा ओंखायनो मा खालामोन बै औवा दालाय गुदुं गोनांखौ दाननानै बेवहाय दतपेननि रिफिलखौ सोनानै बिसोर बेजोंनो लिरोमोन बास्तब घटना आंनि सासे लोगो दंमोन बिरफुं मोसाहारि होननाय बियो बोसोरसे खालि स्कुलखौ गारनानै लावखार थाहैदों मोनसे गामियाव लावखार थाहैनायनि खारना बेहा बिजाब बायनो फैसा गैयामोन गाननाय जोमनाय बायनो फैसा गैयामोन ओंखायनो बियो बोसोरसे लावखार थाहैदोंमोन बोसोरसे लावखार थानानै फैफिननानै बिजाब बहि कलम गाननाय जोमनाय बायनानै बियो स्कुलाव थांफिनदों बियो दिनै सासे पुलिस अफिसार क'क्राझाराव थायो बेबायदिनो बै समाव आंखालजों गोग्लैनानै थानाय बै समनि गथ'फोर बिसोरो खुनुदिन फरायनायखौ नागाराखैमोन आं माबा मोनसे जाथारनांगोन नङाबा आंनि भबिष्यतआ अन्धकार खोमसि आंनि लाइफआ सेस धंस गतिके आं माबा मोनसे जाथारनांगोन होननानै बिसोरो जेरैखि जाया फरायदोंमोन आरो दिनैनि दिनाव बिसोरो साफा साफा एमए पास एमएससी पास सोरबा मास्टार जाबाय सोरबा प्रफेसर जाबाय सोरबा पुलिस अफिसार जाबाय सोरबा खेरानि जाबाय दानि गथ'फ्रा मानिबा आंखाल जादोंफा माबा आंखाल जादोंफा ओंखाम रानफिननाय गोसोआव दङ सोरबा ओंखाम रानफिनदों नामा सोरबा दंना ओंखाम राननाय आखाइ थिखांलाय सेंग्राफोरखौ होनदों आङो बोरायफोरखौ होनाखै रावबो ओंखाम रानाखै जेनिबो आंखाल जायाखै जेनिबो अभाब जायाखै बिसोर जा नांगौ बेखौनो मोनदों थेवबो जोंनि फिसाफ्रा मानो गाज्रि जादों होनबा जोंहा गोरोन्थिया बबेहाय थालांदों बे गोरोन्थिया सोरनि जोङो बेखौ गासैखौबो जुदि बिजिरनानै नायोब्ला बिनि दायनिगिरिया जों बिमा बिफानाव थागोन गेदेरफोरनियावनो थागोन बुंनो थाङोब्ला आं नैबेखौ बुंगोन दिनैनि समाव जोङो जोंनि फिसाफोरखौ बांद्राय अनदों अनब्रेदायदों मानो इसेबां अनदों खारन जोंनि गथ'फ्रा सासे सासेल' नंगौ नङा दे खोब बाराबा सानै सारनिया साबेसे दं सानै साब्रैथ' खाङा मालाबाबो ना खांनायनि टारगेट दं साब्रै गैया तारमाने फिसा हौवा सासे फिसा हिनजाव सासे सोरनाबा गेदेरानो जुदि फिसा हौवाबाथ' बास गैला जोंनिया फिसाफ्रा सासे सासे बा सानै सानैल' दा फिसालायानो सासे सासेल' बा सानै सानैल'बा जोंनिया दा अननाया बारा जाबाय आं बुङाखै अननो नाङा होननानै सोर अना गावबा गावनि फिसाखौलाय बयबो अनो नाथाय बे अननाया जाहाथे जोंनि फिसाफोरनि थाखाय बिस होजाया जों बेखौ नोजोर होनांगोन दिनै जोंनि गथ'फ्रा क्लास 9 मोनबानो क्लास 10 मोनबानो बाइक बियो मबाइल बियो मानो खारन बिसोर ओरैबायदि अयभास जाबोदों उन्दैनिफ्रायनो बिसोर जा बिदों बेखौनो मोनदों जा बिदों बेखौनो मोनदों बिसोर जेबो आंखाल होननाय बुस्थुखौ मिथिफेराखै बिसोरनि बिनाया मानिफ्राय स्टार्ट जादों स्कुलाव थांनायनिफ्राय चकलेट बिजेननायनिफ्राय स्टार्ट जादों जि बिदों सानफ्रामबो जा बिदों बेखौनो मोनदों जा बिदों बेखौनो मोनदों जा बिदों बेखौनो मोनदों मोननानै बिसोरनि गोसोआ बारायबाय हिउमेन वान्ट्स आर आनलिमिटेड होनना बुंदों मानसिनि लुबैनाया जोबनो थाङा समजों लोगोसे बैसोजों लोगोसे बिसोरनि लुबैनाया सोलायलांबाय जेला 3, 4, 5 बोसोरमोन अब्ला बिसोर चकलेट बिदोंमोन क्लास 8, 9, 10 मोनहैनाय लोगो लोगो बिसोर मा बिदों मबाइल बिदों बाइक बिदों मा होननानै आफानि दुम दाखाल सानफ्रामबो बेजों अखान्थि न'आव बे थाबानो न'आव सान्ति गैया
बे जुदि सानसे न'निफ्राय ओंखारलांदोंबा ओरैबायदि सान्ति बे फैदोंबानो गैला जों न' सिङाव थ्रोब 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 हाबखाजोबनानै थायो रावबो ओंखाराबो माथोबो होआ ओमफ्राय आइया दा ओंखाम खुरबाय जाफैदो होनबायना सौरा न' होनना बुङोमोन ना गोदो बे खामसालियाव जनानै ओरैजाय पेपार नायबाय थायो आफाया ओंखाम जाफैदो होननाय लोगो लोगो ओरै नायहरहैयो नायहरना जों सौरा न'निफ्राय ओंखारबोबाथाय मा बुंनो दा दायानो गैयाना न' सिङाव सिरि सिरि फरायबाय दं ओंखाम जानोसो ओंखारबोदों हाय बुरि बक्साला थाबायनायानो मोजां जाया बिदा होनना बुङो थाबायनायानो मोजां जायानो गन्डगल खालामनांगौ दावराव खालामनांगौ ओरैबायदि अखान्थि खालामनांगौ दाय गैला जेबो नुदा नुदा थाबायनाया माबायदि बिनिया थाबायनायानो जाया साला बिनिया होनना बुंमोन ओरैबायदि सिन्था खालामबाय जोङो बा माबोरै जागोन बिदिजों जौआ बेबायदि मानसिखौ जौआ बेबायदि खालामनो हायो गतिके जौ लोङालै जौ लोङा होननानै खुनुदिन लोङाखै जों नोंसोरबायदि सेंग्रायाव दा खिन्थु एसे एसे लोङो मिथिबाय खुनुदिन सिन्था खालामाखै जों जौ लोंनांगौ होननानै खारन जोंनि बिफाफोरखौ जों नुबोदों बै समनि गथ'फ्रा गावनि बिफाफोरखौ नुबोदों बिमाफोरखौ नुबोदों जौ लोंनानै मा अबस्था खालामोन न'खराव जौ लोंनानै माबायदि अखान्थि जायोमोन न'खराव बेखायनो बैसोरनि फिसाफ्रा जोंफोर सिन्था खालामनो बाध्य जादोंमोन जों जौ लोङा दानिया मा जाबाय जोंनिया बाथौ आर'ज मेथाइ खनै खनै बिमाफ्रा रावबो जौ लोंला लोङोसै नोंथांमोनहा बे बाथौनि आर'ज खनग्राफ्रा जौ लोङो रावबो लोङा बिमा बिफाया जौ लोङि आराम मोजां जाबाय ने ओरैजायल' खुलुमग्रा जाबाय ओरैजायल' खुलुमग्रा जाबाय दानिया फिसाफ्रा मा जाखो बिसोरनि फिसाफ्रा मा जाखो बिसोरनि फिसाफ्रासो जौ फाग्ला जाबाय होमबा मा खालामनांगोन दा बिसोरखौ जौ लोंनायखौ गारहोनांगौबा मा खालामनांगोन दा फर्मुलाया मा सामफ्रामबो जौ लोंनानै फेनानै थां मिथिबाय बिमा बिफाया ओरैनोसो होनदों दै आं खोथाखौसो बुंदों आरो बेबायदिबो जानो हायोना ट्रिटमेन्टआ बेबायदि नङा होमबा मा मुलिजों हामगोन बे बेमारा बेखौ नागिरनांगोन मालाबा जों मोनसे बेमारनि थाखायनो बेलेग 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 मुलि जायो होमबाथाय नैबे मोनसेसो खाथिदों जेबो खाथिथाराखैबा दा मोनानिफ्राय थिगसाय जौ लोंना हौवा हिनजाव बुलायलायबाय था मिथिबाय ओंखाम संनांगौ खावनांगौ माबानांगौ दुम दाखाल एकदम जाबाय था होमबा सिन्था खालामनो बाध्य जागोन ओरैनोसो होनदों दै दा बेनो आङो सेंग्राफोरखौ होनदों सिख्लाफोरखौ होनदों ने मोनसे खोथाखौ बुंथारनांगोन सेंग्रा सिख्ला थानायखाय आरो नोंसोर मेचुर जाजोब्बाय बेखायनो बुंनो नागिरदों आङो खै जरासो दंबा बेयाव गोसोथोलायनाया गोसोथोलायनायाथ' गारजानाय बुस्थु नंखाया गोरबो सिंनिफ्राय माबोरै बोरै सोमजियो बियो बेखौ फात्ताखौनो मोना आंनावबो एक्सपिरियेन्स दं नालाय दानिया आं बुंनो नागिरदों मा गोसोथोलायनायाथ' गोसोथोलायबाय दे गोसोथोलायना होनना बुंबाय आं नाथाय गोसोथोलायनायनि गेजेरजोंबो जों मोजां जानो हायो मिथिगौ ना बिनि बिबाना सोरनाव थागोन बांसिन गार्लफ्रेन्डनियाव नानिमोननियाव बिबाना दायित्वआ माबायदि दायित्व ने दायित्वआ माबायदि जोङो बुङो गोसोथोनाय सेंग्राफोरखौ सोमखारामब्रा मालाय बाइक लाबाय सोमखारामबा मालाय बाइक लाबाय तारमाने गावनि गोसोथोनायाबो लानांसिगौ आरो समबारुआ बाइक लाबायथ' दैमुखौ खिबुनाव लाना फिदिंबाय थायो गावनियाबो लानांसिगौ सामफ्रामबो बुंबाय थायो सामफ्रामबो बुंबाय थायो सामफ्रामबो बुंबाय थायो लाजिलायलांबाय गारजानोबो गिलायलांबाय बिफानाव ओंखायनो बाइकखौ बिबाय होनोबा होआबा देथारगोन ओइ खाथि बाथि गालै देथारगारगोन आंना मालाबा थ्रुबबो देथारगारो उपाय गैयियाव होबाय ने बाइकखौथ' मोनबाय नोंनि गोसोथोनाया सोर बायना होनाय सिन्था खालामनानै गोसोथोग्राया सोर बायना होनाय
बिमा बिफायासो बायना होदों हा बन्दक होनानै नोंनि फिसाया बायनाय नङा बैनि पकेटफोरखौ गोसथु बिसोरना निजा जागोन बायनायफ्रा होमबासो आंनि गोसथोनाया बाइक बायबाय होनना रंजानो हागोन दा नोंसोरनि गोसथोनायनि बाइक बायनाया बिमा बिफाखौ धमकी होनानै हा बन्दक होनानै बायना होनायसो बेजों रंजानो हाया मिथिबाय बिनि फिनजाथाया आलादासो जायो नोंगोना दोनाय थ' होमबा गोसथोग्रानि बै सिख्लानि दायित्वआ मा जागोन मोजां फरायहाय बिदि बाइक माबा माबिखौ बारा माबा खालामनाङा मास्टार जानांगोन हले साख्रि लानांगोन हले नङाबा मोननाय नङा मा नोंनिया बाइक बायला मालाय सोमसिनि माबायाबा बयफ्रेन्डआनोबा बायबाय बिदिनो बाइक बायबाय साननैसो गिदिंथिंला बायबाय साननैसो गिदिंथिंबाय थानानै मा बेसे फिदिंबाय थानोब्रा पारमानेन्ट खालामसैलां बेसे खारखोमा नोंजों खिबु उनाव गाखोबाय थानोदे आङो थांखानोसैहाय सानैबो गोसो मिलायबाय लानानै फैबाय न'आव सोहैनो हाया ओंखायनो हिनजावखौ लामायाव औवा सिङाव दोनबोबाय खोमसि खोमसि गावहा हारसिं फैनानै बिमा गारजा आइलाय मा जादों लाबोलै मा होनदों लाबोलै मा लाबोनो लाबोलै मा लाबोनो होनदों फाफि मा लाबोनो हिनजाव लाबोलै मा फाग्ला हिनजाव लाबोनो गोबाव हिनजाव लाबोदोंलै गोबाव लामाखैजा साथि लानानै नायबाय औवा सिङाव आयै माथो गोरलैथार सोर फिसाजो हरलांदों बे न' सिङाव मा बार नै बिफा जों फैलाय मा होखाबाय दं नै लाबोबाय नोंसोरलाय मा लाबोदों हिनजाव लाबोबाय मा खुगाया ब्लां फोलोमनोनो हाला हिनजाव लाबोबाय सिरि सिरि हाबा हुखुमाबाय बैसोआथ' 18 बोसोर जाखायाखै हाबा होनो गोसो गैयाबा एबसुखौ नागिरलायबाय हाबा होबाय 6 माससो सोलिबाय सादिया 6 मासनि उनावनो हिनजावाबो सोरजोंबा रायलायो उसुं खोनाथिं हौवायाबो सोरजोंबा रायलायो ओरैबो रायलायो संसार होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोना जोंसो गोदो हाद्रि बालाजों बिदि गेलेयोमोन हो दा जुगामिमोनजों जोंजों एसे समान रखम नालाय जुगामिमोनजों जों ओरैजा हाद्रि बाला गेलेना हाबाबो जालायोमोनलै फैसाया माबा बे जार्मन बिलाइ दखानाव ओरै बायहैलायनाय हा मोनाबाय होनबाय बै माबा बाद्रि बाला न'खौ ओरै सिफायजोब्बाय गैलानो र' जेबो सिरियास गैया दा एखे बुस्थु सिरियास होननाय मोनसे बुस्थु गैया हाबा जाबाय बेबो ओरैजाय लाइन मारिया बोसोरसे जास्लाबैयावनो गारलायलायबाय ओंखायनो मालाबा सानो मासि मोजांलै बे समावसो जोनोम जानांगौमोनलै आंबो सानलाङो थारमाने लालाय गारलाय 15 जनसो लागोमोनलां ओरैजाय थारमाने गोसोफ्रा गारबानो जायो नालाय हा आरो बे गारजानायखौबो लाग्रानि आंखाल गैयालै हाबा मा समाज जालांखो बेलाय हा नोंगोना नङा दे लाबोबाय 6 मास हाबा जाबाय गारलायबाय बेबो गोसथोलायबाय बापावै बे समावसो जोनोम जानांगौ ओंखायनो आं मालाबा ओरैजाय सानो आंनि फिसालायासो आं जानांगौमोनलै होनना ओमफ्राय आंनि फिसालाया थारमाने आं जानांगौमोन आरो ओमफ्राय आङो आंनि फिसाला जानांगौमोन सोलायलायनांगौमोन थारमाने बेबायदि सानलायलाङो आरोखि दा ओंखायनो एसेबां सिरियास गैयाब्ला जोंनि साननाय हनायफ्रा नंगौना आं बै गार्लफ्रेन्डफोरखौ आंनि फिसालायासो आं जानांगौमोनलै होनना ओमफ्राय आंनि फिसालाया
आंनि फिसाला थारमाने आं जानांगौमोन आरो ओमफ्राय आङो आंनि फिसाला जानांगौमोन सोलायलायनांगौमोन थारमाने बेबायदि सानलायलाङो आरोखि दा ओंखायनो एसेबां सिरियास गैयाब्ला जोंनि साननाय हनायफ्रा नंगौना आं बै गार्लफ्रेन्डफोरखौ बुंदों आरोखि दा नोंनि गोसोथोनायखौ नों मोजां खालामनो हायो ना मोजां खालामनो हायो नोंहा जुदि सिन्था खालामबायबा बेखौनो हाबा लागोन नों सिन्था खालामनो हायो संसारा नों जाहैगोन नों बुंनो हायो मोजां फराय फरिखा खाथि फैबाय माथो नोंलाय ओरै थेरियावसो थांदों ना दुर्गा फुजायावसो थांदों माबार फिनबा फैनाबा गारजागोन आंजों मा दाबो फैला दुर्गा फुजायाव थांनो नागिरनाया मालाय सोमसिमोना थांजोब्बाय सोमखोरजों सोमसिजों होनहरो थारमाने उल्था गोजा दा बेखायनो बेबायदि जानांगोन नों आंखौ हाबा खालामबा मास्टार जानांगोन नों आंखौ हाबा खालामबा प्रफेसार जानांगोन नों आंखौ हाबा खालामनोबा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननांगोन स्टार मोननांगोन डिस्टिंसन मोननांगोन होननानै बुंनांगोन मा नों आंखौ नांगौबा आंखौ बाइक लानांगोन बिदिजों बहा जानो नङा होमबा आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा बुंना फोजोबनोसै बुंगौमानि लावलांगौ फैसायाबा बेसेबां हरो सन्देह जालायलाङो 1 घन्टायाव 1 लाख करै 1.5 घन्टा जाबाय 1.5 लाख 2 घन्टाबा 2 लाख दा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों बेवहाय गोबां मास्टारफोर दं हाई स्कुलनि मास्टार मेन्डेला कामसावबो हाई स्कुलनि मास्टार मेन्डेला कामसावनि रियेल मोनसे खोथाखौ आं बुंगोन दा सोलोंथाइनिसो खोथा लकडाउन जादों नंगौना लकडाउन जादों मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ 9, 10 नि मार्कखौ नायनानै पास खालामना होदों इनि उनावहाय मेट्रिक फाइनाल जाबावबाय बे खेबसेयाव मा जाबाय जोंनि जायगायाव स्वयं जोंहा मेन्डेलाया जोंनि जायगा मोनसे स्कुलनि कामारदैसा हाई स्कुलनि सासे फोरोंगिरि जोंनि जायगायाव मा जादों लकडाउननि उनावहाय आइएसफ्रा स्कुल गिदिंफैनानै हेड मास्टारफोरखौ लोगो हमफैदों लोगो हमफैनानै सोंबाय हेड मास्टारफोरनियाव गथ' साबैसे दंना मेट्रिक केन्डिडेटआ सार 50 जन साबैसे फार्स्ट डिभिजन मोनगोन सानै मानो सानैल' 30 जन मोनगोन जादुसो दंना मासो दं रायनावलाय हाइस्टनावलाय हेड मास्टारा गावनि गथ'खौ मिन्थिखागौ सानैल'सो फार्स्ट डिभिजन मोनगोन 30 जन मोनगोन ओरैनो जानानै ब्लड स्कुल हाबना इदिनो लांबाय थादों मा जादु मा मन्त्र खालामनो नागिरदोंब्रा आंनिया गथ'फ्रानो बारा मोजां नङा सानैल'सो फार्स्ट डिभिजन मोनगोन मा 30 जन मोनगोन माले दानिया फरिखा जाबायब्ला बै एग्जाम सेन्टारनि जाय मा होनना बुङो बेखौ हेड चेयारमेन बे स्कुल फन हरबाय हेड मास्टारनाव ओइ दिनै साबजेक्टआ इंराजिलै नोंसिना इंराजि मास्टारा थिनहर मोनफ्रोमबो स्कुलनि मास्टारफ्रा साबजेक्टनि टिचारफ्रा फैबाय फैनानै दाना कुइसन पेपारखौ नायबाय एमसिकिउ माल्टि चइस कुइसन ना मा होनना बुङो 45 मार्क्सनि 45 मार्कनि नाम्बारनि नोंसा नोम्फानि नामा मा नाम सम्बारु मुसाहारि 1 नाम्बार नोंसा नोम्फानि नामा मा नाम खदालि नार्जारि 2 नाम्बार एमसिकिउ 45 मार्क्सनि बे 45 नाम्बारनि गासैबो एन्सारखौ गावबागाव मास्टारा गावबागाव स्कुलनि छात्रफोरनो खोन्थाजोबनांगौ बेसेबां मोनखो नाम्बारा 45 इनिफ्राय मा मोनो प्रेक्टिकेल गांब्रै साबजेक्टनि 10 मार्क्स करै 10 नाम्बार स्कुलनिया ओरैनो होना हरो बेखौ 10 मार्क्स बेसेबां जाखो 45 आरो 10 बेसेबां जाखो 55 फार्स्ट डिभिजन मोननो बेसेबां नांबावगौ 5 नाम्बार खाथियाव जनायनिफ्राय नायना लिरबानो 5 नाम्बारखौ मोनो आजिखालि नकल आफुकेटआव थाखायो आरो मास्टारफोरखौ खोन्थानो होखादों खोन्थाना होनांगौ दानिया रिजाल्टआ ओंखारबा जि स्कुलनि हेड मास्टारा सानैल' फार्स्ट डिभिजन मोनगोन होनबाय बे स्कुलनि हेड मास्टारनि स्कुलनिफ्राय 30 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय 30 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय
ना रंजादों ना सोरनोबा साहा लोंहोदों मास्टार माखासेया मेन्डेला बिथांनाव सोंबाय आङो साबेसे मोनगोन नोंसिना आं दहाय होननाया जोंनियाव साथाम ना साब्रै होनदोंमोन नोंथां साथाम मोनगोन बेसेबां मोनगोन 27 27 जोन फार्स्ट डिभिजन मोनबाय रावबो रंजाया आंनि आदा सासे हेडमास्टार दं बेखौ बुंबाय नोंसोरनि हाई स्कुलाव खेबबैसो मेट्रिक फाइनाल लिरखो जाबाय 40 बारसो 40 बोसोर जाबाय मेट्रिक फाइनाल लिरनाया बे 40 बोसोरनि मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ दाजाबजोबोब्ला फार्स्ट डिभिजन मोननाया साबैसे दङ रेकर्डआव नायबा मोनबाय 10-12 जनसोल' दङ 40 बोसोराव 12 जनसोल' फार्स्ट डिभिजन मोनखादों दानिया नोंसोरो बोसोरसेयावनो 30 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय मानो रंजायाखैलै आदा आं बुंनो नागिरनाया बेनो दिनैनि जितु इडुकेसन बे क्वान्टिटिल' जानानै दं क्वालिटि जेबो गैया दा क्वालिटि गैयाबा जों क्वालिटिनि खोथा सिन्था खालामनांगोन बे नाम्बारजों जेबो जाया मिथिबाय गासिबो फार्स्ट डिभिजन मोनखागोन नाथाय बेजों जेबो जानाय नङा क्वालिटि नलेजजोंसो जागोन नों डक्टर जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिनाय नङा इन्जिनियार जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिनाय नङा एसिएस आइएस अफिसार जानांगौबा बे नाम्बारा जेबो सोलिया नैबेसो सोलिगोन लावख्राया नलेजआ नोंनि क्वालिटियासो सोलिगोन दा ओंखायनो बिमा बिफाया गावबा गावनि गथ'नि सायाव बे नलेजआबो थानांगोन मा नलेज नोंनि गथ'आ बेसेबां रोंगौ नोंनि गथ'आ बेसेबां रोंगौ बे नलेजआ साफ्रोमबो बिमा बिफानाव थानांगोन दा मिथिबाय बे नलेजआ माला थागोन बिमा बिफानियाव जेलानाखि बिमा बिफाया गथ'नि फरायनायनि सोमोन्दै उदिस लाबाय थायो गथ'खौ मा लिरनो हरदों दिनै होमवर्कआ मा दङ मा फरायदों मा फरायाखै जेला नों गथ'जों थाफाबाय थागोन फरायनाय समाव अब्ला नोङो नोंनि गथ'नि सम्पूर्ण नलेजखौ मोनगोन जे आंनि गथ'आ मेथ्सआव दुर्बल आंनि गथ'आ इंराजियाव दुर्बल गतिके आं हेडमास्टारजों रायलायहैनि सार आंनिया फिसालाया इंराजियाव बिराद दुर्बललै एसे माबा खालामथों सारमोना एसे नोजोर होसुन दा बुंहैनो हागोन नाथाय जोंनि बिमा बिफानाव ओरैबायदि नलेज गैया मा जादों जाय गथ'आ 35ल' मार्क्स मोननांगौमोन जाय गथ'आ 40ल' मोननांगौमोन बे गथ'नि रिजाल्टआ मा जानानै फैदों मिथिबाय 80% 80 जाय एखेबारे गोरोंखाथार बेनाबो 80 जाय गावनि नामखौ खुनु रोखोमल' लिरनो रोंगौ बिनाबो 80%आ मेट्रिकनिया दा जाय बिमा बिफाया नलेज गैया बिसोरो मा खालामबाय आंनि फिसालाया 80% बालाय साइन्स फरायनो हैनोसै होननानै साइन्स फरायनो हैबाय मिथिगौ ना नाथाय बेनाव जेबो क्वालिटियानो गैया नलेजआनो गैया माबोरै साइन्स फरायनो बियो थांबाय साननैसो कलेजाव टाउनाव फरायनो हरदों नालाय 2 मास 3 मास 4 मास थानाय उनाव जेबो फात्ताखौनो दा गुलुं गुजुं मा जाखोब्रा होननानै ब्लड फैफिनबाय ब्लड फैफिननानै गेजेर ससेयाव फैबाय बबे कलेजाव एडमिसन लाबावनो जेरावबो मोनला एडमिसन दा मोनैखाय मा जाबाय बाइकआथ' बायना होखादों मेट्रिक लिरनायनि सिगांनो नङाबाथ' मेट्रिक फाइनालखौ लिरखायामोन बियो बाइक लानानै गिदिंथिंलाबाय फिउस बेबायदि जानानै दं दा ओंखायनो गावबा गावनि गथ'नि सायाव बिमा बिफानि नलेजआ थानांगौ मिथिबाय गथ'नि नलेजआ थानांगौ बिमा बिफानियाव अब्लासो नङा होमबा दा जोंनि गथ'फ्रा क्वालिटि जानांगोन छात्रफ्रा क्वालिटि जानांगोन सेंग्राफोरखौ होनदों आङो मिथिबाय दा गोबाङानो सानो गोबाङानो खोन्थायो दाख्लै जायफ्रा मेट्रिक पास जाबाय ओरैनो मोनलाबायखायोबा मानो फरायबावनो बेबो जादों दा कनसेप्टआ बेबो जानानै दं दा ओंखायनो आं बुंदों लाइमोनफोरखौ स्टुडेन्टफोरखौ आं बुंदों नोंनि नलेज नोंनि क्वालिटियासो नोंनि सम्पतिया बे नाम्बारा नङा नाम्बारजों जेबो जानाय नङा दानि दिनाव क्वालिटिजों जागोन ओंखायनो क्वालिटि जानो गोनांबा नलेज लानो गोनांबा नों मोजाङै फरायनांगोन नाम्बारखौथ' मोनखागोन होनना बुंबाय आङो दा बे बिथिङावबो जोंनि स्टुडेन्टफ्रा छात्रफ्रा एसे गोसो होबानो जाबाय आरो बिमा बिफायाबो बे बिथिङाव गोसो होबानो जाबाय गोलाव खोथा बुंला बुंगौ माने लावगौ दा जियानो जा आङो जोबनायाव मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरबाय आं दहाय बुंनाय बायदिनो जोंनि नैबे लाइमोनफ्रा
नोंसोरो लाइमोनफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो नोंसोरनि फिसाफ्रा फिसाफोरखौ नोंसोरो जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो दा ओंखायनो जों मैया मामोन बेखौ गासिबो बावगारदो आं रिपिट खालामबावबाय बिमा बिफाया मैया गावनि गथ'खौ मा लानानै सिन्था खालामदोंमोन बेफोरखौ बावथ'नानै दिनैनि खोथाखौ जों सिन्था खालामदों दिनै जों मा सिन्था खालामनो नागिरदों दिनै जों मा थांखि लानो नागिरदों लाइमोनफ्रा बुंनांगोन आङो मेट्रिकआव 90% लाखिनि आङो डक्टर फरायगोन आङो इन्जिनियार फरायगोन आङो बिजनेसमेन जागोन आङो लिडार जागोन बे थांखिखौ लादो बिमा बिफायाबो बे थांखिखौ लानानै गथ'फोरखौ जोथोन लादो बस रावबो हमथानो हानाय नङा नाथाय जोंनि फिसाफोरनाव बे थांखियाबो गैयाबा बिमा बिफाफोरनाव बे थांखियाबो गैयाबा फैगौ 5, 6, 10 बोसोरनि उनावहाय जोंनि बे जायगायाव नैबे लाइमोनफोरनि गेजेरनिफ्राय साफा साफा ड्राग्स एडिक्टेड साफा साफा जौ फाग्ला साफा साफा दाखु साफा साफा सिखाव जोनोम जागोन आरो जुदि जों दिनैनिफ्राय सिन्था खालामबायबा थांखि लाबायबा आं ओरै थोरै जानोसै आंनि फिसाखौ आं ओरै थोरै खालामसै होननानै जों बयबो सिन्था खालामबायबा बे जायगायाव बे लाइमोनफोरनि गेजेरनिफ्राय फैगौ 10-12 बोसोरनि उनावहाय साफा साफा एसएस अफिसार साफा आईएएस अफिसार साफा साफा मास्टार प्रफेसार एडभकेट साइन्टिस्टनि जोनोम जागोन दा ओंखायनो गासिखौबो बावगारजोबनानै जों दिनै थांखि लानांगौ समाय लानांगौ लानो हागोन ना हाया दा गाज्रि खामानि मावनांगौबाथाय 100 बार सानग्रोयोमोन दा जोंनियाव बे लासै लासै लाइमोनफोरनाव बे फोथायनाया जोबलांनायखाय जों लाइमोनफ्रा गाज्रि खामानि मावनो गिलिया दा ओंखायनो आं बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै गोबां जोंनि लाइमोनफ्रा दिनै धोरोमजों सोमोन्दो लाखिदों दा जोंनि फिसाफोरखौ मोजां खालामनो गोनांबा बे धोरोमजों जोङो सोमोन्दो लाखिहोथारनांगोन जोंनि गथ'फोरखौ जुदि गुनि गियानि खालामनोबाथाय जोङो धोरोमजों सोमोन्दो लाखिहोथारनो नांगोन आं बेखौनो आफा अबंलावरिनियाव आफा बाथौ बोराइनाव आरज गाबबावगोन बेयाव थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा साफा साफा जाहाथे गुनि गियानि मानसि जानो हायो बिनि थाखाय आफा बोराइ बाथौनियाव आरज गाबनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ